खुलुमबाय दिनैनि इंखं स्टुडिअ आं फरायनाय दैमारि दिनैनि गाहाय गाहाय रादाबाव दङ BKWSनि लेङाइ गाहाय रमिय नार्जारिया MCLA मुनमुन ब्रह्मनि अजदखौ थारला नेवसिगारदों। अल BTR नन प्रभिन्सियेलाइज्ड टिचार्स एसोसिएशनआ चिरां जिल्ला बेंगिरिनि मावख'नि लांगोनायाव सोमावसारदों। गवालपारा सिभिल हस्पिटालाव गिख्रंथाव अर खामदों। मुवा बेसादनि बेसेन बांनायनि हेंथायै कंग्रेसआ नगावआव सोमावसारदों। आसामाव गोदानै 200 सुबुंनि देहायाव करोना पजिटिव 4 जिउ खहा। दरंनि बरलाघाटआव 10 बिगा हानि मोनखानाय माइआ अर खामनानै सेवहांगार जादों। सेन्ट्रेल जेलाव रौनक आली हाजरिकाखौ CM भिजिलेन्सआ जेरा खालामदों। दानिया दङ आबुं रादाब। फोरबोजरा बियाबनि BPFनि MCLA मुनमुन ब्रह्मनि अजद होनायखौ थारला नेवसिगारदों बड' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल सुंद'यै BKWSनि लेङाइ गाहाय रमिय नार्जारिया। रमिय नार्जारिया मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै मुनमुन ब्रह्मनि अजद होनायखौ नेवसिगारदों। मख'नो गोनांदि प्रमद बर' आरो BDC सोरखारा गुवाहाटी नोगोरमानि बेलथलायाव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउसखौ BKWSनि मावख' बानायनो भारा होना आरो BDCनि सम्पथिफोरखौ फानना जागासिनो दं होननानै हेंथा दोलोनि MCLA मुनमुन ब्रह्मआ ससियेल मिडिया फेसबुकआव गोख्रों अजद होदोंमोन। BDCनि प्रमद बर' आरो BDC सोरखारनि हेंथायै सासे MCLA फेसबुकआव गोख्रों अजद होनाया दसेनि गेजेरावनो ससियेल मिडियायाव भाइरेल जादोंमोन। नाथाय बे अजद होनाया गासैबो नंखाय आरो सैथोथि गैया होननानै खौरांगिरिनि मेलाव बुंदों रमिय नार्जारिया। बेजों लोगोसेनो बेलथलानि बड'लेण्ड गेस्ट हाउसखौ सोरखारि हान्थिनि गेजेरजोंसो भारायाव लादों आरो BKWSनि अरायथा नङि साब मावख' बानायदों होननानै बुंदों। BKWSनि गाहाय मावख'आ सिमोन सापरि सानजारि नोगोरावसो आरो बेनि मावख' लुफुंनाय खामानिया सोलिगासिनोबो दङ। ओरैहाय गुवाहाटीआव मोनसे साब मावख'नि गोनांथि, बेनिखायनो बड'लेण्ड गेस्ट हाउसखौ सोरखारि खान्थिनि गेजेरजों भारायाव लाना अरायथा नङि मावख' फसंदों होननानै रोखा खालामदों रमिय नार्जारिया। मख'नो गोनांदि BDCनि बाहेरायाव थानाय 10 लाखनिबो बांसिन बर' सुबुंफोरनि जौगाथाय आरो मोजांखौ हास्थायनानै बेलथलानि बड'लेण्ड गेस्ट हाउसखौ भारायाव होना BKWSनि अरायथा नङि साब मावख'नि बानायनायनि खाबु होनायनि थाखाय रमिय नार्जारिया BDCनि गाहाय प्रमद बर'खौ साबायखर बावो। चिरां जिल्लायाव अल BTR नन प्रभिन्सियेलाइज्ड टिचार्स एसोसिएशनआ गोख्रों सोमावसारदों। चिरां जिल्ला बेंगिरि मावख'नि लांगोनायाव दिनै अल BTR नन प्रभिन्सियेलाइज्ड LP UP टिचार्स एसोसिएशनआ 2 घन्टा खुद्रिसारना सोमावसारनाय हाबाफारि लादों। बे सोमावसारनाय हाबाफारियाव बाहागो लानाय सोद्रोमाफोरा आखायाव प्ले कार्ड लानानै BTR सोरखार हाय हाय, हेमन्त बिश्व शर्मा हाय हाय, सोलोंथाइ मन्त्रि हाय हाय, वी वान्ट जास्टिस, वी वान्ट एपइन्टमेन्ट बायदि बायदि स्ल'गानजों होसिख्रावनानै चिरां जिल्ला बेंगिरि मावख'नि लांगोनायाव गोमसार होयो आरो बे सोरखारि फरायसालिफोरनि फोरोंगिरिफोरखौ लानानै राजखान्थि खालामनाया मोजां जायाखै होननानै गोख्रों रावजों सोगोमो। दुलाराय BTRनि बेन्दोंआव थानाय गासैबो बेसरकारि एबा नन प्रभिन्सियेलाइज्ड गुदि आरो गेजेर फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनाय आरो BTR गोरोबथानि 6.3 दफाखौ मावफुंनाय आरो लांदां जानाय मासिफोरखौ थाबैनो फोरोंगिरि थिसननांगौनि दाबिजों अल BTR नन प्रभिन्सियेलाइज्ड टिचार एसोसिएशनआ दिनै 2 घन्टा सोमावसारनाय हाबाफारिखौ बानजायदों। मख'नो गोनांदि सोलिफु 2021 मायथाइनि 30 दिसेम्बरनि गेजेराव BTRनि सिङाव थानाय गासैबो बेसरकारि फरायसालिफोरखौ सोरखारि खालामाब्ला आरो फोरोंगिरिफोरनो एपइन्टमेन्ट होआब्ला फैगौ BDC बिसायख'थियाव फोरोंगिरि आफादनिफ्रायनो BDCनि मोन 40 बियाबावबो साफा बिजाथि फसंगोन होननानै हुमखि होदों। गवालपारा सिभिल हस्पिटालाव गिख्रंथाव अर खामदों। गवालपारा सिभिल हस्पिटालनि खुदियाफोरखौ जोथोन लाग्रा स्पेसियेल खथायाव गिख्रंथाव अर खामदों। दिनै फुंनि 9 रिंगायाव जादों बे अर खामनाय जाथाया। बबेखानि गवालपारा सिभिल हस्पिटालनि जाय जायगायाव बे अर खामनाय जाथाया जादों बे जायगायाव 14 खुदियाफोर दङमोन। नाथाय बे जाथायाव रावनिबो जिउ गोमायाखै आरो जोखोम जानाङाखै।
ओरैहाय देहा फाहामसालियाव अर नांनाय लोगो लोगो अर खोमोरग्रा बिफाननो खौरां हरो आरो अर खोमोरग्रा बिफाननि गंनै गारिया जाथायसालियाव थांनानै जोंनाय अरखौ खोमोरहोयो। मख'नो गोनांदि बे खौरांखौ सुजुनाय समहालागै बे अर नांनाय जाथायनि जाहोनखौ मिथिनो हानाय जायाखै। अब्लाबो मोब्लिब सर्ट सार्किटनि जुनैनो जादों होननानै सन्देह खालामनाय जादों। नगाव जिल्ला कंग्रेसनि बानजायनायाव दिनै फुङाव बीजेपी सोरखारनि हेंथायै मोनसे जागरण जात्रा एबा हानजा सुरनाय हाबाफारि लादों। बीजेपी सोरखारा रायजोआव मुवा बेसादनि बेसेन बांग्लाबनाय आरो राङारि थासारिखौ गाज्रि लामाजों लांनायनि गोख्रों अजद होनानै नगाव जिल्ला कंग्रेसआ बे हानजा सुरनाय एबा सोरखारनि हेंथा खुद्रिसारनाय हाबाफारिखौ लादों। रिपर्टनि बादिब्ला दिनै फुंनि 10 रिंगानिफ्राय नगाव जिल्ला कंग्रेसनि मावख'निफ्राय बे हानजा सुरनायखौ जागायदों। बे हानजा सुरनाय हाबाफारियाव बाहागो लादों कंग्रेसनि एमपि प्रद्युत बरदलै, गौरव गगৈ, एमएलए रकिबुल हुसैन, शिवामणि बरा, शशिकान्त दासजों लोगोसे कंग्रेसनि गोबांसा दैदेनगिरिफोरा सोद्रोमाफोरा बाहागो लादों। मख'नो गोनांदि दिनैनि सोमावसारनाय हाबाफारिनि गेजेरजों रकिबुल हुसैना बीजेपी सोरखारखौ अख्रांनिफ्राय ओंखारबोना रायजो राजाफोरनि गाहामनि थाखाय खामानि मावफैनो थाखाय खावलायो। आसामाव थांनाय 24 घन्टानि गेजेराव गोदानै 200 सुबुंनि देहायाव करोना पजिटिभ मोननो हादों। बेजों लोगोसेनो थांनाय 24 घन्टायाव आसामाव सा 4 करोना बेरामिफोरा जिउ गोमायो होननानै सुलुं मोनदों। सावस्रि बिफाननि रिपर्ट बादिब्ला आसामाव बे समाव 1795 एक्टिभ करोना केस एबा करोना बेरामिफोर दङ आरो आसामनि एक्टिभ करोना केसनि हारा 0.53 जौखोन्दो। बबेखानि रायजोआव करोनाजों जिउ गोमानाय बेरामिफोरनि बिबाङाबो 6065 सिम बांबाय आरो बेनि जौखोन्दो हारा 0.99 जौखोन्दो। दरं जिल्लानि मंगलदै महकुमायाव बरलाखाट गामिनि सासे सुबुङा दुब्लियाव गायनाय 10 बिघा मोनखानाय माइआ अर खामनानै सेवहांगार जादों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला सासे सा आदिबासि सुबुङा गुबुननि 10 बिघा हाखौ आदि लानानै माइ आबाद खालामदोंमोन। धर्मेन्द्र चौधुरी मुंनि साखाथिनि गुबुन सासे आबादारिया गावनि माइखौ आगोल हाग्रोनानै बेसर फोनो थाखाय माइ नाराखौ गावनि हायाव सावनानै होदोंमोन। नाथाय गावनि हायाव सावनाय अरा गुबुननि माइ दुब्लियाव बारांनानै खामहैदों आरो 10 बिघा हानि माइआ सेवहांगार जादों। अर खामनायखौ नुनानै गामिनि रायजो राजाया खोमोरनो नाजादोंमोनब्लाबो नाथाय एसेबो खोमोरनो हायाखिसै। ओजोंहाय लामा गाज्रिनि थाखाय अर खोमोरग्रा दमकल गारिया जोबोर गदायै सौहैदोंमोनब्लाबो नाथाय अब्लासिमहालागै 10 बिघा हानि मोनखानाय माइआ खामजोबबायमोन होननानै गामिनि रायजोआ फोरमायदों। जाख्ल'नानै धोन सम्पति एबा रां रुपानि हाजो बानायनाय पुलिस अफिसार DIG रौनक आली हाजरिकाखौ गिबि मन्त्रि भिजिलेन्सनि मोनसे हानजाया बृहस्पतिबारखालि 4 घन्टा जेरा खालामदों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला गासै मोन 28 सोंलु रौनक आली हाजरिकानाव सोंनाय जागोन आरो बृहस्पतिबारखालि सेथि सानाव फुंनि 11 रिंगानिफ्राय बेलासिनि 3 रिंगासिम मोनबासोल' सोंनाय जादों। मा सोंलुफोरखौ सोंनाय जादों एबा इयुनाव सोंनाय जागोन बेखौ उदाङै रावनोबो फोसावथ'नाय जानाय नङा होननानै CM भिजिलेन्स हानजाया बुंदों। अब्लाबो सोंलुआव मिथिनाय बादिब्ला रौनक आली हाजरिकाया नखर बिफाननिफ्राय जेबो गनायथि लायाजासे मानो इस्लामिक हादोराव 9 खेब थांनायमोन। बेनि अनगायैबो खेब्रैल' नखर बिफाननिफ्राय गनायथि लानानै गासै 12 खेब मानि जाहोनाव इस्लामिक हादोराव थांनो गोनां जादोंमोन। बेफोरनो सोंलुआव जायगा मोनदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।